थांनाय गोलाव बोसोर बर'नि एबसु आरो एनडिएफबि आरो बर'नि गोबां समाजारि हान्जाफोरा बड'लेण्ड मोननांगौनि सार्थआव नाजाबोयै थांनाय 27 जानुवारि खालि भारतनि नखर मन्त्रि आरो आसामनि सरकारजों मोनसे गोरोबथा जादोंमोन। बे सुबुरुया गनायजाथाव होननानै गावनो गनायनानै लादोंमोन आरो सेक्रेटारि हिसाबै सहि होदोंमोन। बे बिथाङा आरो थांनाय 7 फेब्रुवारियाव भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदिया क'क्राझार जिल्लायाव गावनो राजुवा भाबै रायजोफोरनि गेजेराव बुंदोंमोन जे बे सुक्तिया गनायजाथाव सुक्ति। बे सुक्तिजों लोगोसे बर'नि गासैबो समस्याफ्रा आरो बर'नि अनगायैबो गुबुन हारिफोराबो मोजाङै जौगासारनो हागोन आरो मोजाङैनो उन्नति जागोन होननानै बुंदोंमोन। नाथाय बे बिथाङा बिटिआर सुक्तिया गनायजाथाव नङा होननानै बुंदों। बिटिआर सुक्तिया जेबो उन्नति लाबोनो हाया आरो बिटिआर सुक्तियाव जेबो गैया बेबायदि बुंदों। बेनिखायनो जोंनि दागगारि हाथिसारनि रायजो राजाफोरा गेजेरजों हाग्रामा महलदारिखौ जोंनो बर' हारियाव नाङा, जोलैनि हांगार हाग्रामाखौ जोंनो नाङा, हाग्रामाखौ अरायनि समाव जोंनि थाखाय बिदाय होनांगौ। बिनि थाखाय दागगारि हाथिसारनि रायजो राजाफ्रा खुद्रिखांनायजों सावनो थाखाय जमा जादों। बिथांखौहाय दा जोङो सावनाय जासिगोन। जोंनो बर' हारियाव हाग्रामाखौ नाङा, हाग्रामा महिलारिया बर' हारिनिफ्राय गोमोरलांनांगौ। बिनि थाखायनो जोङो दिनैहाय बे कार्यसुचिखौ लानाय जादों। आरो हाग्रामा महिलारिया गावनो निजेयैनो सिगनेटरि होनानै बेबायदि बुंनाया जोबोद दुखुनांथाव। हाग्रामा महिलारिया बेफोरबायदि बाथ्राखौ बर' समाजाव बुंनो नाङामोन। बर' समाजनि थाखाय बेफोर बाथ्राया जोबोद दुखुनांथाव जादों आरो जोङो बेफोरबायदिनि थाखायनो हाग्रामा महिलारिखौ जोलैनि हांगार होननानै जोङो सावनाय जादों। हाग्रामाखौ जोंनो नाङा, हाग्रामाखौ जोंनो नाङा, हाग्रामाया थैलांथों। बिपिएफ मुर्दाबाद, बिपिएफ मुर्दाबाद, बिपिएफ मुर्दाबाद, हाग्रामा मुर्दाबाद, हाग्रामा मुर्दाबाद, हाग्रामा गो बेक, हाग्रामा गो बेक, BPF go back, BPF go back, Who Hagrama Murdabad, Hagrama Murdabad, Narendra Modi welcome, Narendra Modi welcome, Amit Shah welcome, Amit Shah welcome, BPF Murdabad.